जय हिन्द। बे हाग्रा गेजेराव जिरायनानै आं माने भिडिअ बानायदों। खानायाबो जांलाब जांथाब, मेगनाबो गोथौ गोथौ जालायलांबाय। हाबा जाखांनानै जोंहानि आफाजों आं मा जादों मोनथिनो लुबैदों सेंग्राफोर। हाबा जाखांनानै आंहा दिनै गोदाव सोराव बे हाग्रा गेजेराव मानो थानो गोनां जादों। भिडिअखौ जोबजासिम खोनासं। बेनिफ्राय आंनि बाथ्रा बुंनायखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट मोनसे मोनसे हरनो हागोन। हिट जादों आदा, मोजां जादों आदा भिडिअ होननानै। दा गोबां आंनाव कल फैगासिनो दङ, आदा बाजैनि मोजां भिडिअ नांगौ, मोजां फरायनायनि सोलोंथाइनि बागै मोजां भिडिअ हो। आंबो सानगासिनो दङ होनो होननानै, नाथाय मानो होनो हायाखै। दा गोबाङानो बुंगोन डक्टर लक्ष्मी बसुमतारी होनना बुङोब्ला हिन्जावखौनो जोबोर बाख्नायो, मेडाम होनना बुङोब्ला हिन्जावखौनो जोबोर बाख्नायनानै लायो मोनफेरि बायदिनो। आङो आंनि हिन्जावखौ सनमान होगोन, आङो मेडामबो होनगोन, डक्टर लक्ष्मी बसुमतारीबो होनगोन। आङो आंनि हिन्जावखौ गुबुना सनमान होआब्लाबो, गुबुना मोजां बाथ्रा बुङाब्लाबो आं आंनि हिन्जावखौ, आं आंनि बिसिखौ सनमान होगोन, सनमान होनानै बाथ्रा बुंगोन, आं मेडाम होनगोन। बेनिफ्राय दा आङो बे जंगालाव मेगन देख्लं देख्लं जालायबाय, मा खालामगासिनो दङ। आरो माखासे बुंबावगासिनो नोंहा जुद्धनि भिडिअ लाबोनायानो मा, जुद्ध जादों, नों मा भिडिअ लाबोआ, नों मा होआ, गोबां बायदिसिना। बेनिफ्राय बाथ्राया ओरै, आं हाबा जाबाय, खामानि मावनानै एसे रां बुथुमनाय दंमोन आंनाव, दङमोनब्ला हाबायाव दाखालिबावनियाव, हाबायावथ' गिदिर नङा, ओरैनो फिसासोमोन, गुबुनफोरनि बायदिथ' आं बानायखानो हायाखै। जा सेंग्रा गथ'फोर फैदों बाहेरनिफ्राय, गथ'फोरा इन्जय खालामदों। दाबो आं नाम लागोन तामुलपुरनि सेंग्रा गथ'फोरखौ जोबोर मोजां मोनदों आङो, फंबायमोना इन्जय खालामफैदों फैनानै। हाबायाव फैनानै आं तामुलपुरनि होननानै ओंखाम बोथिसे जाना थांदों, आंखौ लोगो हमना थांदों। आं दाबो गोसोआव दङ। बेनिफ्राय बे जंगलबारियाव हाबायाथ' जाबाय, रां एसे बुथुमना दोननायजों खामानि मावनानै दा फैसाया जोबनानै जोंहानि आफाया औवा फिसा फिसा बै सोनाबा दैमा सेराव गायना दोनना औवा फिसा फिसा फाननाय दंमोन। बेस्राया 5,000सो 6,000सो मोनदोंमोननो। गावगाय बाजार खालामखांनानै 4,000सो दंमोन। हाबा जोबखांनाय लोगो लोगो आफानि फैसाखौ खावनो गोनां जादों। बेनिफ्राय आफाया फैसाखौ नागिरना मोनासै, सानखाबाय बे फिसालायानो लाबाय बे हाबायाव, दाख्लैबो बिदि देखायनो। आफाया दा होखारबाय, होसोबाय, खारबाय आं गिनानै। दा हाग्रा बारि बारि ओंखाम गैया, फुङाव खेबसे केसारि मोनजायो, सानफुआव गैखाया, मोनायाव सेम बेफोरबायदिनो। सानबा 6 दिन जालांबाय, मेगन मानि गोथौ गोथौ जालायलांबाय। आरो मानसिफोरजों रायजानाय बुंजानायखौथ' दा बुंखासै। आंनि काहानिया बेफोरबायदि। सेंग्राफोर, रां रुफा गैयाब्ला, थाखा फैसा बुथुमनानै लानो हायाब्ला सहसाव हाबा खालामनाङा। आं बायदि जागोन, नङाब्ला बिफानि 4,000 फैसाखौ लानानै खावनानै होसोजानाय। दा हाग्रा गिदिंगासिनो दङ। जोंहानि आफाखौथ' मिथिखागो, जाबायदि दादागिरि आरो गरमबो मानसिया, बेनिफ्राय जोबोर अनसुला, बिराद मानसि अनो आफाया। बिहामजोखौबो जोबोर अनो बियो, बयखौबो अनो बियो, ओरैबायदि अनो मानसिया बियो, गुबुननि माबा खालामा, जानला मानला खालामा, मानसि अनो बियो। दा आंखौ आरो अना, आरो आंखौ होखारना हरदों। बेनिफ्राय दा गिनानै बाजैनोबो नोंसोरनि कलखौ हरनो हायाखै। बोरैब्ला आफाया सोर हरदो, आंखौ हरदो होनना मिथिबा बिहामजोखौबो रायनो हागोन। बेनिखायनो खारना दंफैयो आं हाग्रायाव। बिराद दुखु जाना दं फंबायमोन, मोनजाया मोनलोङा, ओरैबायदि दुखु मोनदों। रां रुफा बुथुमनानै ला फंबायमोन, नङाब्ला आं बायदि खारनांगोन। जुलि जानोब्ला गोबां रां नांगौ, रांखौ मोजां बुथुमना ला। हाबायाव थाखा फैसाया स्र' जोबजोबगोन। बेनिफ्राय नेक्स्ट दिननिफ्राय माखौ जागोन माखौ मागोन नायदावबाय थानांगोन।
दाहार लानानै आरो जुलि खालामना लायोब्लाथ' गैबोला खालामनाय समाव दाहार लाबाय दाहारखौ माजों मारिगोन बेफोरबायदि जानाङा फैसाफोरखौ बुथुमजोबना लाग्रो बेनि उनाव आरामसे हानाय बायदि जुलि खालाम नङाब्ला औवा फाननाय फैसाखौ खावना लानानै आं बायदि हाग्रा गिदिंथिंनांगोन दा आं मा जादों मिथिबायना बै जों गंगार थाइसुब होनना बुङो गोलाव गोथां जायोना मोनबा गोसोम जायो गोदैथार ओरैबायदि दङ बे जायगायाव बेखौनो जायै दंगासिनो दं आङो बिफाजों ओंखारजाना जियानो जा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन गाज्रि मोनदोंब्लाथ' आङो बुंनांगौ जेबो गैला दा आङो बाजैजों भिडिअ लाबोगोन मोजां सोलोंथाइनि बागै बाजैनिफ्राय गोबां मिन्थिनो गोनां बाथ्रा दङ सोलोंथाइनि बागै उन्दै फंबाय बिनानावमोना फरायफुबाय थानाय गथ'फोरा बेनिफ्राय दाखालि बावै सासे गोरों मानसि आं बुंबाय आरो सार जों सानैनि संसार जानायाव मानसिफोरा गोबां गाज्रि मोनदों गोबां बाथ्रा बुंदों आंखौबो गाज्रि मोनदों आरो बेखौबो गाज्रि मोनदों बेनिफ्राय सारा मा बुंबाय मिथिबायना आंखौ फंबाय आंहानो न' गंसेयाव बिदा बिफं दङ आं दा साख्रि मावो बिदा बिफङा आंखौ साख्रि मावनायनि थाखाय न'खरनि बिफानि खथासे हाखौबो होआ नोंहा साख्रि मोनखाबाय नों बायना थाहैथां बेखौ जों लाजोबगोन बिदा बिफङानो आंखौ बेफोरबायदि बुङोब्ला बे दुनियानि मानसियाथ' गोबां बाथ्रा बुंगोन ना नोंसोरनि मोजां खामानिखौ मावलांबाय था गुबुननि बुंनायखौ खोनासंनाङा गुबुना बुंबाय थागोन गासैबो बुंबाय थागोन बायदिसिना बेनि गेजेराव उन्दै फरायफुबाय थानाय सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ'फोरा नोंसोरनिफ्राय माबा मोनसे मोजां बाथ्रा सोलोंनोबो हागौ आरो सोरबा गिदिराबो नोंसोरनि भिडिअखौ नायनानै गावसोरनि फिसाफोरनि थाखाय मोजां बाथ्रा बुंनो हागौ नोंसोरनि खामानिखौ मावलांबाय था फंबाय बेफोरखौ नोंसोर साननाङा आंथ' ससियेल मिडियायाव थानानै बैजोंबो रायजाखाग्रा नालाय आं जेबो मोना आं जेबो मोना दुनिया मा भिडिअ बानायब्ला मा रायो आं बेखौ मिथिखागौ माबायदि भिडिअ बानायब्ला मोजां मोनो आं बेखौबो मिथिखागौ आं रायजाबाय थाग्राखाय आं जेबो मोनखाया ससियेल मिडिया बेफोरबायदिनो होननानै नाथाय गोबां गथ'फोरानो मोजां कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदों आदा बाजैखौ रायजाहोनाङा बाजैखौ गुबुनजों बाथ्रा बुंजाहोनाङा बाजैया सासे गोरों मानसि नंगौ आंबो मानियो फंबायमोन जय हिन्द।